दादागिरि दिन्थिनायनि पावारसो दा बेखौनो बुंदों जाहैबाय 14था पावार रायजो राजा नोंथांमोन बे समाव खोनासंदो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टीनि 14था पावारा मा 16টা ডিপার্টমেন্ট ঘুরাই আনা আর বিটিসি টু যেটো স্ট্যাটাস बागानपारानि सिङाव थानाय मोनसे गामियाव सासे लाइमोनखौ मैदेरजों मोगा-मोगि जानानै गाथारलांदों जोबोद दुखुनांथाव आंनो बे भिडिअनि क्लिपखौ हरदोंमोन आंनो दा आङो इउट्युबाव होनो हानाय नङा सरि मानो होनब्ला एकदम बोरैबा नालाय रुल्सआ बेलेग इउट्युबना दा बे फट'खौ नोंथांमोननोबो आं देखायजानाय नंला बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो हाग्रामा महिलारिनि बागै नैबे सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरो सासे ब्रादारा हरदों आंनो बे फट'खौ हाग्रामा सारनि हाबानि भिडिअ दङ नामा होननानै दा लास्टावसो भिडिअखौ बुंगोन खिथागोन बाथ्राखौ नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायलां दा हाग्रामा साराथ' सरकार दाबाय जोंहा बिटिआरआव चिफ जाहैबाय बिटिआरनि सरकार जाहैबाय दा बिखौ लानानै दा सोरबा बुंदों कमेन्टनि गेजेराव इउपिपिएलनि गुन्दै जाग्राया नांजादों नामा मा बाथ्रा बुंदों आरो नों बाथ्रा बुंनाया मा बुजिदों बेखौ लानानै गोबां मोनसे कमेन्ट खालामदों आरो नैबे ब्रादारनि भिडिअआ शेयार जादों नोंथांमोना नायग्रोना ला हाग्रामा सारा मा बाथ्रा बुंदोंमोन आरो बे मा बुजिखो बाथ्राखौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवनो दा नैबे चेनेलाव लेट भिडिअ फैगासिनो दिनैनिफ्राय कन्टिनिउ फैफिनसिगोन गासिबो सापर्ट खालामना लाबानो जाबाय नैयाव मिक्स कन्टेन्ट फैगोन बा पलिटिक्सनिबो फैनो हागौ बा ब्लगबो फैनो हागौ बा नैयाव निउस कन्टेन्टबो फैनो हागौ दे नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय फार्स्टआवनो ओमफ्रायो सासे ब्रादार आंनो हरदोंमोन हाग्रामा सार आरो बिनि वाइफखौ बिनि हाबा दोङो नामा होननानै गैया ब्रादार आंनाव बिनि हाबा गैया आंनो नों जे फट' हरदोंमोन नालाय नोंनाव ससे क्लिप दंमोननो बिनि हाबानि भिडिअ बेखौलाय जों हाबाखौलाय मावनो जों गोरलैसो मोनना माने जों इउट्युबाव भिडिअखौनो बानायनो स्टार्ट खालामाखैमोन बे हाग्रामा सारनि हाबाखौलाय मावनो दा बेखौ बाद दान थामनेलाव बे एक्सट्रा जाखाबाय होनाया हाबानि बाथ्रा सोंदोंमोन हाबानि भिडिअ आंनाव गैया लोगोफोर दा बे ब्रादारा हाग्रामा सारखौ मा बाथ्रा बुंखो बे उल्था बुजिदों आरोना नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवनो नायग्रोना ला कमेन्ट खालामनानै बुंहरब्लानो जाबाय दे ओमफ्राय थामनेलाव होनाय मोनसे सिस्टारा बे सिस्टाराथ' बेलेग आं थैनायखौ होदियासै आरोना मानो होनबा इउट्युबा एकदम स्ट्राइक नांगोन मा होनोमोन जायगाखौलाय बागानपारानि सिङाव थानाय मोनसे गामियाव सासे लाइमोनखौ मैदेरजों मोगा-मोगि जानानै गाथारलांदों जोबोद दुखुनांथाव आंनो बे भिडिअनि क्लिपखौ हरदोंमोन आंनो दा आङो इउट्युबाव होनो हानाय नङा सरि मानो होनब्ला एकदम बोरैबा नालाय रुल्सआ बेलेग इउट्युबना दा बे फट'खौ नोंथांमोननोबो आं देखायजानाय नंला बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर जेबो जिब जुनार जेबो भरखा गैया मानो होनब्ला सोरबा हाजो सायाव न' दोङो नालाय बेफोरबायदि थायो बेफोरबायदिनो गोबां दोङो जोंहा बर'फोराबो दाबसे जायगायाव जंगल बबेबा पाहारसाफोराव न' खानानै थाहैलाबायो दा बेफोराव जिब जुनारजों जेबो भरखा गैया सेभ खालामना थाब्लानो जाबाय दै सिस्टार ब्रादारमोन मानो होनबा जोंहा मानसिनि जिउ खाननायखौ जानो थाखाय फैदों बेफोरबायदि जिब जुनारजों जुदि जोङो जिउ होनो गोनां जायोब्ला बेसेबां दुखुनि खोथा न' बेमार जाया आजार जाया जुदि जिब जुनारजों बुथार जानो गोनांबा मा जागोन नङा होनबा लोगोफोर दा बेनिखायनो मानसिया साननैखौ मोजां जानो फैदोंब्ला एसे सेफ थाब्लानो जाबाय इसोरा जुदि नों गावनो सेफ थाब्लानो जाबाय अब्लाबो नों साननैखौ मोजाङै मोनजालांनो हागोन थिग बेफोरबायदिनो जिब जुनारनिफ्राय एसे सेफ थादे लोगोफोर दे जों भिडिअखौ नायग्रोना लानोसै दादागिरि दिन्थिनायनि पावारसो दा बेखौनो बुंदों जाहैबाय 14था पावार रायजो राजा नोंथांमोन बे समाव खोनासंदो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टीनि 14था पावारा मा 16টা ডিপার্টমেন্ট ঘুরাই আনা আর বিটিসি টু যেটো স্ট্যাটাস ক্ষমতা পাৱাৰ এটো আগৰ নিচিনা থাকিব লাগে নহলে এই ইউপিপিএলৰ দিনত একটা ইনোভা গাড়ী লৈ পেলাই আগৰ মাথাত লৈ পেলাই লিখি পেলাই একলা ঘূৰা এনেকুৱা ক্ষমতাটো আমাক নালাগে আগৰ ক্ষমতাটো কি আছে জানে সকলে একটা এসকৰ্ট পায় সকলে 2টা পিএসও পায় চিফ ডেপুটি চিফে আগে পিছে এসকৰ্ট লৈ পেলাই ঘূৰে এইবিলাক ক্ষমতা ষ্টেটাছ বুলি কোৱাটো ব্ৰিটিছ শক্তি যিটো আমাক ক্ষমতা দিছে সেইটো আমাক আকৌ লাগে এইবিলাকেই আৰু কি 14था पावारा बेबायदिसो आंलाय सानदोंमोन जोंनि बर' हारिखौहाय माखासे
गोजौ लेभेलावहाय दोनहरनाय गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय रैखा होनायनि माखासे पावार होननानै नाथाय नुनो मोनबाय ब्लेक स्करपिय'आवहाय रेड बाथि सावनानै दादागिरि दिन्थिनायनि पावारसो दा बेखौनो बुंदों जाहैबाय 14था पावार लोगोसे बेयाव रायजो राजाफोरनि पावारा जाहैबाय जौ संनानै फाननो मोननाय फुजा मेलायावहाय जुवा गेलेनो मोननाय लामा सामा दादागिरि गावसोरखौनो दुग्गा थिफुला लोंनानै दिन्थिनाय बेसोमोन जाहैबाय 14था पावारा अब्ला नायलांदो फैबाय थानाय 5 बोसोरसिमहालागै बिपिएफ बा बे एस्कर्ट लालायनानैहाय स्करपिय' गाखोनानैहाय बबाव मा खालामो माबायदि डेभेलप खालामो नायलांदो रायजोफोर दानिया फैदो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिपिएफ पार्टी देरहानाय लोगो लोगो इउपिपिएल जेननाय लोगो लोगो बर' हारिनि मोननो गोनां अरुणोदयखौबो बन्द खालामनानै होबाय गाबोननिफ्राय नोंसोर रावबो अरुणोदय स्किम मोनला अरुणोदया बारायबाय 250 रां बारायदेरनानै होबाय नाथाय गाबोननिफ्राय रावबो मोनला रायजोफोर 250 रां मोननो गोनां अरुणोदयखौहाय हेमन्त बिश्व शर्मा मामाया बन्द खालामबाय बेनो मिथिबायना बर' हारिखौहाय माब्रै गाख्लायनो हागोन सरकारनि आसनिफोरनिफ्राय माब्रै बन्चित खालामनो हागोन बेखौ थांखिनानैनो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारी सारखौहाय बिजेपि पार्टीया सापर्ट खालामनानैहाय रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामहोनानैहाय भट लादों बेखौ जों बर' रायजो राजाफ्रा मोनथियाखै अरुणोदयल नङा नायलांबाय था मा बन्द खालामनानै होयो बियो दाथ' सरकाराबो बिजेपिजोंसो दागोन जोङो पिएमबि मिटिंआव बयबो खोनाखाबाय हाग्रामा महिलारी सारा जुदि एनडिएआव थानांगौब्ला इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारखौहाय एरख'नांगोन बेखौहाय बुंखाबाय बेथ' जाथावनाबो नङा नोंथांमोना नायलांबाय थादो बे समावहाय बर' हारिनि अबस्थाया माबायदि अबस्था जायो ओके लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय दा मा बाथ्रा बुंदो ब्रादारा जि बाथ्रा बुंदों आंनिबाथ' आं बुंथावलायला बुंनो गोसोबो गैला स' नोंथांमोना बुंबानो जाबाय बे बाथ्रा ब्रादार बाथ्रा बुंनाया बिथां हाग्रामा महिलारीजों मा बाथ्रा बुंखो ओमफ्राय बे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना सेम मिलायनाय मोनदों नामा आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय हाग्रामाया बुंदों बेलेग बाथ्रा बे ब्रादारा बुंदों बेलेग बाथ्रा हाग्रामा सारा बुंदों मोनसे मोजां बाथ्रा ओमफ्राय बे बुजिदों मोनसे मोजां बाथ्रा बेफोरबायदि आरोना दा थिग আছে आंबो बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोननि कमेन्टखौ आं नायनोसै पलिटिक्स होनना बुङोब्लाथ' जोंहा गिलु बालुसो पलिटिक्स होनोब्ला इउपिपिएलआबो गिलु बालु बिपिएफआबो गिलु बालु बेयाव बिराद बुलाय खुलाय दङ आरोना भट होनो थांनायफोरावबो सोरबा भटनि फैसा राननायफोरावबो सोरबा बिपिएफनियानो जा इउपिपिएलनो जा फैसा राननायनो माबानायनो गारि बुख्रुबलायनाय माबालायनाय सोरखौ नुदो बर'फोरखौसो नुदो बे गारि बुख्रुबनाया सोर बर'जों बर'सो बुख्रुबलायदो सोर बुख्रुबलायदो होमबा गुबुन हारिया सोरबा बुफायदो नामा इउपिपिएलनि टीमा फैसा राननो थांदोंनो सोरबा बिपिएफनिया फैसा राननो थांदोंनो अनलि 5,000 नो अनलि 500 बा सोरबा 100-200 बेफोरबायदिसो रानै होदों दा बे 100-200नि थाखाय बे 500नि थाखाय गावनि गोसोखौ गावनि मोदोमखौ खून खालामना लानो मा दरकार बुलाय खुलाय खालामनो गावनि गारिखौ देख्रुबलायनो मा दरकार बर'जों बर' बुलायलायनो थिग दोङो बर'जों बर' सापर्ट होलायनांगो बर'जों बर' भट होलायनांगौ नंगौ बे खोथाया बर'खौ एसे गोजौआव लांनांगौ नाथाय बुलाय खुलाय खालामनोथ' रावबो होआखैना रावबो सरकारा नोंखौ पारमिसन होआखैना फैसा राननो थांदोंनो बुलाय खुलाय खालामनानै फैसाखौ सोलायना लाबोनो बेफोरबायदिथ' रावबो मोनथायाखै थिग बेफोरबायदिनो जोंना बर'जों बर'नो एकदम मारपिट नांगौ थैलायनोबो हागौ सोरबा ओरैबायदि मारपिट नंगौना नङा मौ साक्सेस जानो बर'फोरा बेफोरबायदि बुलायनोबालाय मालाबाबो साक्सेस जाया स' बेनिखायनो गावजों गाव बुजिलाय बर'जों बर' अनलायनानै था बिपिएफनियानो जा इउपिपिएलनियानो जा पलिटिक्सआव मोनसे नङा मोनसे देरहानाय बा जेननाया थाखायो स' बेनिखायनो गासैबो बुजिलाय मोननै पलिटिक्सआ देरहाया बड'लेण्डआव बा बिटिआरआव चिफ सानै जानो हाया अनलि सासेल' दा बेनिखायनो बुलाय खुलाय खालामनो दरकार गैया नंगौ हाग्रामा सारा गोबावनिफ्राय फिन आरोबाव चिफ जाफिनदों दा बेनो धन्यबाद बेखौनो धन्यबाद साननानै ला
सासेयानो सरकार दाबाय थायोब्लालाय मा जागोन सासेयाथ' मोजां खामानिखौ मावाखै बा बे सासेया मावनोबो हागौ बैफोरबायदि मोनसे साननानै नोंथांमोना गावनि गोसोखौ हमथानानै बर'जों बर' मिलायना थानांगौ अके नोंथांमोना माबाफोर बुजिनो गोरोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय थेंक इउ स' माच साबस्क्राइब खालामना ला नैबे चेनेलाव बिदिनो पलिटिक्सनि मोजां मोजां गोदान लेटेस्ट आपडेट लानानै फैगोन नोंथांमोना नुबाय थागोन स' भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन बाय